Bini Rama, contestant number 9, Onseo Bosmotari. Please come on the stage and show your fashion. खुलुमबाय नोंथांनिसिम मोनसे सोंथि बर' हारिनि आइजोफोरनि गाननाय जोमनायनि फारसे नोंथाङा मा सानो बेनि सोमोन्दै सुंद'यै बिजिरनानै होदो जोंनि बर' आइजोफोरनि गाननायखौ आं थारैनो जोबोद मोजां मोनो आरो जोंनि बर' आइजोफोरा माखासे जोंनि बर' हारिनि गानग्रा ड्रेसखौ गाना गोजोन्थों जाबाय दानिया नोंनि सिनायथिजों लोगोसे आबुं सिनायथिजों लोगोसे नोंनि हुदाखौ खोन्थादो खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनसायमा बसुमतारी आं दा थाखो 8 आव फरायगासिनो आंनि फरायसालिनि मुङा बाथौ बिद्यानि बिदन हालां बाजार आंनि गामिनि मुङा सा बुंब्रागुरि आंनि बिफानि मुङा हिरालाल बसुमतारी आंनि बिमानि मुङा रबिता बसुमतारी डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिअ काकरमारि पिन नाम्बार 783346 गोजोन्थों बुंनो थाबाय नोंथाङा गावनि हुदाखौ खोन्थानानै होदो आंनि हबियानो जाबाय गार्डेनिं बिदिब्ला नोंथाङा नोंनि हुदानि बा हबिनि सायाव 10 सेकेन्ड एक्टिं देखायनो हागोन ने हागोन जाबाय जोबोद गोजोननाय थाबाय अनसायनानैसो नाथाय गंगां होबावो दानिया बिनि उननि बिनि उनानो जाहैबाय contestant number 11 सरायसरि बसुमतारी please come on the stage and show your passion अन्नानै खुलुमबाय सरिसरि बसुमतारी नोंथांनिसिम कुइसना बेनोदि दानि आसामनि गिबि मन्थ्रिनि मुङा सोर बुंदो दानि आसामनि गिबि मन्थ्रि जिखे गोरलैथार बयबो खुगान थागोन हेमेन्द्र बिश्व शर्मा हेमन्तल'ना माबा स्ट्रिम मुस्लिम माबा माबि दंदेरोमोन सिगाङाव मा दंदेरोमोन दे मामोन दे हेमन्तनि सिगाङाव मिथिला डक्टर मिथिबाय बेना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा डक्टरखौ बुंखानांगौ दानिया बेनोदि बेजों रिलेटेड कुइसन सोंसै आं नोंनाव जुदि नोङो आसामनि गिबि मन्थ्रि जायोमोनब्ला जुदि हेमन्तनि जायगायाव नों मोनब्ला नोङो आसामनि रायजो एबा आसामनि मानसिफोरनि थाखाय सुबुंफोरनि थाखाय मा मा गाहाम हाबा मावगौमोन बेखौ फोरमायनानै होलांदो दे मा मा खामानि मावगौमोन नों गिबि मन्थ्रि जायोमोनब्ला आं सासे गिबि मन्थ्रि जायोमोनब्ला
आसामनि सुबुंफोरनि थाखाय माखासे साबजाथाव खामानि मावगौमोन बेनो जाबाय गैयै सुबुंफोरनो माखासे गोरिब सुबुंफोरनि थाखाय मा खालामगौमोन खामानि गैयै मानसिफोरनि थाखाय मा खालामनानै होगौमोन सोलोंथाइनि बिथिङाव मा खालामनानै होगौमोन चिफ मिनिस्टारनाव बिराद बयबो थाजोबो बिनि आखायाव थाजोबो दे मानो थांजोबखो सरासरि नों मोजां मोननाय हुदाखौ खिन्थादो मोसानाय दे नोङो बुंनाय बागुरुम्बाखौनो मोसानानै होलांदों मर्गान समखौथ' जों बिराद मोसानाय नुबाय उदखारिखौ मोसानो रोङा होमबालाय बागुरुम्बाखौनो मोसाना होलांदों मोनसे बागुरुम्बा समखौनानै दामना होदो प्लिज जायखिजाया बागुरुम्बा गान दङ दामना होदो नङाबा जायखिजाया मोनसे गानखौ होना हो जायखिजाया मिउजिकजोंनो बागुरुम्बा मोसानांगौ फेशन श'नि मिउजिकआव बागुरुम्बा मोसानांगौ बेहा नङाबा फेशन श'नि मिउजिकखौ ना हो बागुरुम्बा मोसानो बेजोंनो खोनाबाय दामगिरिया मेथाइआ बागुरुम्बा जानो मोना ओमफ्राय मोसानायाल' फाव फेसनाल' बागुरुम्बानि जागोन मेथाइआ बागुरुम्बा मेथाइ जानो मोना